हेलो लोगोफोर नै जोङो बल्लामगुरि दुर्गा फुजायाव थांदों आरोना बल्लामगुरि दुर्गा फुजा ओमफ्राय लोगोफोरबो दङ आरोना ओमफ्राय मालाय लोगोफोरा रोदा फिल्म नायनो नागिरदों ओमफ्राय जोङो जांख्रिथायनि थैसामखौ नायगोन आरोना नै बेखौ जानोसै लोगोफोर जोङो ओंखाम जाखांनानै थांदोंमोन नालाय ओंखायनो बेखौ जाबाय आरो जानानै लाग्रोबाय ओमफ्राय जोङो सेकेन्ड श'सो नायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय सेकेन्ड श' नायगोन नालाय ओमफ्राय जाथ'वाखै आरो फार्स्ट श'आनो जोबथ'वाखै नालाय ओमफ्राय जों दसे नेबाय बिदिनो दसे बेरायबाय आरोना दसे बेरायनानैसो जोंहा ओमफ्राय नायनो मोनगोन आरो मानो होनबा फार्स्ट श'आ जोबाखै ओमफ्राय ओंखायनो जोङो ओरैनो थास्लायस्लाय होननानै मा खालामगोन जानानै ओंखाम जाखांनानै थांनायखाय गय जाबाय आरो लोगोबो दङ मिठाफोर जादोंहाय जोङो मालाय आंना लोगोफोरा माखासे माने रोदा फिल्मखौसो नायनो नागिरदों आरोना ओमफ्राय जोंहा जांख्रिथायनि थैसामखौ नुवाखै नालाय मालाय बिस्रा गामियाव देखायनायाव नायखांबाय ओंखायनो जोंहा दासो नायनो नागिरदों आरोना फुजायावसो जोंहा गामियाव देखायनायाव नायनो मोनाखैना बे लोगोफोरनि गामियावनो देखायदोंमोन आरोना ओमफ्राय जों नाहैयैखाय ओमफ्राय जोङो फुजायावनो नायबाय आरो ओमफ्राय जोङो सेकेन्ड श'सो नायदों नालाय ओंखायनो नेथ'नांगासिनो दं आरोना दसे नेथ'गासिनो दङ दसे बेरायबाय आरोना so much लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय